सेंग्राफोर एक्ट्रेसनि मोखांखौ दानो नायनो मोना आंसो बोखारगोन हाब अनला नायसाय देनजार देलायना फैदों जाय सिखाखौ उनबाबो गोबौ जाखाया बे सिखाखौलाय उनबाय थानानैलाय माला माखौ होनग्रा अनला भाई आं एसे बुजिथाराखैलै देलायनायखौ हनै नायहरदो देलायनानै फैनायफ्रा मा दाबो खालामा सुटिंखौलाय गोलोमजोब्बाय आंहा मेकआपआ सिखारसिगोन आहाबो बेलेगाव थांनांगौ थाब खालाम र'ब्रा धोर्ज हम एक्ट्रेस जाबा एसे खस्थ' मोनखायो राकेश नोंहा दालायखौ गोसोआव दंखाजोबो दङ सार दे जागायसै होमबा राकेश औ हिनजावखौथ' जों खावनानै लाबोबाय खानानैबो दोनबाय नङा होमबा दा माबोरै खालामनांगौ बेखौ आंनिखौ नायनानै लागोन जागोन सार जागोन केमेरामेन नोङो ओरै ला केमेराखौ आसलफोर लागायदो नैबेबादि होनांगौ हो जागोन सार नों ओरै फैलाय सेटिंफ्रा मोजाङै खालामखाबाय दा दे नोंसोरबो आं जेरै थिनदों बिदिनो मावहा जागोन सार नै राकेशआ बहा थांलायखो राकेश हासुदो सार शाला सिनाबो हासुनो ओंखारनायाव शाला खेबलायबाय ओरैनिफ्राय ओरै ल' एंगेलाव ला ओमफ्राय ओरै गिदिं सफैबायना सफैबाय सार मा जाखो नांगौ सार दा मा थाल गैया बाल गैया थाल बायह्रा हागोन सार हागोन दे केमेरा मोजां दं महन्त रेडि राकेश ओं सार केमेरा औ सार आर्टिस्ट रेडि रेडि सार नों बुंदो आं बुंनाय होन लागायदो लागायदो नै आसलफोर लागायदो आसलफोर लागायदो धरम दे बिदि नङालै मा गोदाव सोराव आसलफोर लागायदो नै बिदिसो होनफिन जागोन सार आसलफोर लागायदो इसोर भगबान मा जाबावगोनलाय बेखौनो जि फसायना लाबोदों नोंसोरखौ माथो गैथ्रालाय भगबान होनफिन दे आसलफोर लागायदो आसलफोर लागायदो दे बिदि नङा ओरैसो आसलफोर लागायदो आसलफोर लागायदो होनफिन आसलफोर लागायदो आयो थाद बे मोनसे गुन्दाबो हाया नामा आंनिबा दहाय नासिगौ बेनोलायनो गुन्दा जाग्रा सार खनसेबाव होन खोनासं आसलफोर लागायदो बिदि होन आसलफोर लागायदो आयै आं मा खालामगोन मा मागोनसो मोनजोब्बायलै दे गारनो नामिनिसो मोनलाजोब्बाय आं सार एबार हासिगोन आं खनसेबाव आसलफोर लागायदो सार खनसेबाव आसलफोर लागायदो आयै गैलालै सेस आं हामनालाय रागायानो मोनसे थेगानो दाबो जोबा बोरै जानांगौ जाखो सेस सोर गिनांगौ बिदिजों सोर एक्ट्रेसा गिनांगौ नोंनि बे हिनजावसा सिखारनायजों बेले थाब बानायदो ओंखामसो उखैबाय आंहा आंखौसो होनो मोनबाय नोंहा नुवाखै मोनसेखौनो हायाखै दाबो
बिदि होननानै मोनथिब्ला नों बादिखौ लाबोआमोन आं माथो साइसाल' आयु सार खनसेबाव सार दाय अनजालि नों आंखौ गारना मानो गुबुनदो थांनो नागिरबाय थायो हो आंनाथ' दंना नोंनि खाथियाव नोंनो रिसार्ज सोना हरो हो दख'ना बायना हरो आयु आसल नोंबो माथो बिराद एक्टिं गोरोंलाय गोसोलाय दंमोनलै नोंथां एक्टिं खालामनोबो बिराद गोसो आङो नाथाय रावबो चान्सखौनो होथारा माथो सर्ट भिडिअफोराव चान्सफोर मोनोबा गासिगौमोन आं जागोन बन्दु जागोन मिथिबाय अ सोरबाफोर जुदि सोरबा सर्ट भिडिअ गाग्रा दंबा आरामसे खोन्थाना होगोन आं नोंखौ जागोन दे मिथिबाय जागोन नोंनि जिनाखि एक्टिंखौ नुखाबाय आं दिनै सुपार ओइ हायेन बेयावसो दं नोङो औ आयै नोंखौ नागिरगासिनो दंमोन आं बावसो लोगो मोनफैबाय ओमफ्राय जायखिजाया नोङो गाबोन बेखौल' लानानै थांदो जागोन दे जाबाय दे आदा सिन्था गैला आसल लिंखाबाय डिरेक्टर बाबुआ जागोन दे नों गाबोन आंजों लौथौदो नोंखौ लोगो मोननानै दिनै बिराद मोजां जाबायलै आं सर्ट भिडिअआव एक्टिं खालामनो मोनसिगोन सिन्था गैला नों सिन्था गैला मिथिबाय थौ थांदिनि नायबावनोसै खोना हामारगोन नोङो खनसे लास्ट सार हायाब्ला नों आंजों सान्स गैला होनबावदो दे आसलफोर होख्लायदो आसलफोर होख्लायदो आयै जाला नोंजों जाला फाग्लासो जागोन नोंजों मासेबां बुरबक बेलाय जाला थांदो ओंखाम जाहैग्रोदो थां दाहाय लाफिनसै जायग्रोसै थै खेवदोलै उखैनाया जालाय लांला आच्छा ओंखामा संदोंना संनानै दोननो रोङाखै बिमा गैया आंबो नै बाहेरायावसो दाबो न'आव सहैयाखै आङो बायह्रायावसो औ नै खामानियानो दाबो जोबाखै दा बाहा मोनजाबावनांगौ जाखांलाय उखैथारबायब्ला अबेबा हटेलफ्रावनो जानानै फैदो आरो नङाबा आं दा थाब सहैयोबा संनानै दोननोसै दे बाहा जानोब्रा आंलाय न'नि ओंखाम मोनजाबानो आहा मोजां मोना देहाफ्रा दे जागोन दे आं माबा मोनसे बेब'स्था खालामसै क'क्राझार टाउनाव बैसागि हटेल होननाय गंसे खुलिदों होननाय खोनादों बेयावनो जाहैनांसिगोन माबायदि हटेल बियो नों जाहैगोन ना जाहैया ओहो आं जाहैया नांगौबा नोंखौ दोननानै आं न'आव जाहैगोन दे होमबालाय थौ आंखौ दोननानै फैदो HOTEL हटेल बयखात बै सवाखात सा बसखात गि बैसागि हटेल बैसागि एहे बेस' हटेल बैसागिया र' साखि हैनाय नां माबायदि मा जागोन आदा मा दं अमा दं दाउ दं बोरमा दं आरो नाबो दङ लोगोसे बर'नि ओंख्रि जेरै अनला नारजि एम्फौ एवनाय नाफाम लोगोसे सबायबो दङ अमाखौनो लाबो जागोन दे आखाइखौ बैथिं सुइदो आदा जागोन दे आयु नारजि अमा एवनाय अनलाजों एम्फौजों मैथाजों नाजों थैबायलै
फुदुंनाय मोनगोन ना मोनाब्रा बे बैसागि हटेलावलाय र' सोंहरनाय नामा जायो ओरै फैलाय ओरै माबाफोर नांबावगौ नामा आदा माबा जारौ खुदुमनाय दं नामा खुदुमनाय माने साम'लै साम' ए दङ आदा लाबो नारजियाबो लाबोबाव ओमफ्राय सबायजों दाउजों लाबोबावलाय नाफाम बाथोनफोर दंबा लाबोदो unle लाबो unle थिग दं आयै बबे जाम्बौ थामोलांलाय दिनैसो बे हटेल बैसागुखौ नायसननाय मालाखौ जाफैबाय थानो हायोमोन आं एफा गोथाव आयै जों खालामना फैनायब्रा जा उखैखादों बाराबो हटेलखौनो जानानै थांजोबगारलां गोदोनासिम सफैलायबायलै माबायदि मोनजाखो आदा बरिया फंबाय नंगौना सुपार सेबे उफार गोथाव आंनि हिन्जावा संनायनिफ्राय गोथावसिनबाव ए जाफैबाय थानांगौ फंबाय बेल' नङा आदा न'आवनो थानानै अनलाइननि गेजेरजों जमेट' लकेल बायदि एप्सनि गेजेरजों बिहरनानै गोसोबायदि जानो हागोन गोजोननाय थाबाय आदा। फंबाय बेबायदिनो मोजां मोजां हटेल खुलिनांगौलै केस गैया फंबाय गुगोल पे जों हरसै जायो दे थाथ'दो फंबाय दे आदा दे ओइ संगिना दै गिलाससे लाबोलाय माथो ओंखाम उखैदों होननाया न' सिङावसो हाबलांबाय मा जाबाखो होनबा बियो माथो गोरबायसो थादों मानसियालाय आरो मिनिबावदोंसो थांना नायनि र' मा जाबोमारदों बियो ओंखाम उखैदों होनना फन हरलायनाया माथो मिनिलाय गोरलायसो जागासिनो मा जामारखो बेले सोरजोंबासो माबा दौनानै हरजाबाय नामा माखौ मिनिनानै गोरबाय थाखो सोर सिख्लाजों मा दौनानै हरजाखो दौनानैसो हरजामारबाय नामा बेलाय नै जाथारलायबाय बेना माबा रामोन महाभारतफोर बादि गोलाव गोलाव लामाखौसो बुंहरखालायबाय माथो गद नै ओरै नै बिदिसो होननायावनो सोरजोंबा दौनानैबो हरजानो हागौ ना नै बे नोंनि खुसेंग्रा मेलेमजों फिथेर फिथेर बखिबाय थानायखौ आंहा खोनासंबाय थानांगौ नामा थां दे लाना फै दैया ओंखामखौ जाला नामा एथ' गोलोमलायनाय संबाय आंहा बेखौनो
नै सना आंनि जिरख'नाय थारमाने आङो फेसबुक इन्सटाग्राम इउटुबावसो खोनादोंमोन मानसिफोरनि खुगा खुगासो खोनाबाय थादोंमोन आं जोंनि क'क्राझार टाउनाव जे बैसागि हटेल खुलिबाय होननानै ओरैबादि गोथावखा बेयावनो जाबोदां जेरै नों न'आव संनाया गोथाव जायो बेबादिनो गोथावखा ओमफ्राय नै बिमा मोनसे खामानि मावबावनो हायो जुदि नोङो संनो बायोब्ला लकेल एप जमेट'नि गेजेरजों अनलाइनबो बिहरनानै जानो हागोन ए बेखायसो न'आव ओंखाम जाफैयाखै गोरोबलायलायनाय फैदों आंहाबो मालाबा संनो बायोब्ला अर्डार खालामना जानांसिगोनहाय बिहरनांगौ नोंहाबो सम गैखाया आंहाबो डिउटियाव थांबाय थाखानांगौ बिहरनानै जानांगौ नै बिमा मा जाखो नैबे जाहैबाय आंनि गिबि आगाननि मोनसे अनथोब नों बेखौ जोथोनै दोन दे अनथोब माने आंनि बिखानि थैखौ दै खालामनानै मोननाय रां एबा डिरेक्सन खालामनानै मोननाय रां बियो नों बेखौ जोथोनै दोन दे जागोन दे आं मोजाङैनो दोनगोन बाजैयालाय दंना गैयालै बाजै ओइ बाजै ए माथो आगैसो फैदोंलाय फै फै हाबफै जिरायदो आगै ओमफ्राय माथो खौरांमोन आगै खोथाया बेनोलै बाजै माने आं सिनेमा खालामनो नागिरदों नालाय एक्टिं खालामनो हाग्राखौनो रावखौबो मोनाखै बिनिखायनो नोंखौ नुहुरनासो फैदोंमोन आं हाब आगै आं बुरैयाखि जागोन बे जायोलै बाजै दाना फिसाइ गोनांफ्रासो मेल्ला सिनेमा गासै बे दानि जुगनि सिख्लाफोरखौ मोनला बयफ्रेन्डफोरा बादा होयो दानि जुगनि गोसथोनाय जेन गावनि बिसिसै जोंनाबो नोंदाया डिरेक्टर हाय आगै आंबो बिराद गोसोमोन आंखौ थैनोबो चान्सखौनो होथारा आं दंना बाजै आं दं आदाया चान्स होआखै आं चान्स होगोन ना जेबो सिन्था खालामनाङा बाजै नैबे थासान्दियाव सानना लादो नों दिनैनिफ्राय एक्ट्रेस जाखाबाय बाजै दे जागोन आंबो गोसोखा बिदियाव ओमफ्राय बाजै आदाया जेबो बुंनाय नङाथ' मा बुंनोसै बेलाय गावहानो डिरेक्टर खाबालाय ओमफ्राय शुटिंखौलाय माब्लानिफ्रायथो लानो नागिरदों आगै जुरिनायाथ' सप्ता खनसेनि उनाव जुरिनो नागिरदोंमोन ए ओमफ्राय जि खरसा थाङोब्रा हायोब्ला बाजैनिफ्रायबो एसे बेखौलाय आंबो मिथिखागौ आगै आजिखालि फैसा थाखा नङाब्ला जेबो जाखाला हरगोन आं आगै हा बेसेबांथो नांगौ एक्ट्रेसल' जानो मोनथारथोंसै आङो लानायालाय आं गुबुननाव बुरजाखौनो लादों खिन्थु बाजैखौ अननानै आं बारा लाला 1 लाखसो हरबानो जागोन बाजै 1 लाख गाहाम दे जागोन दे आगै होमबालाय लांखानोसै नामा बाजै ए लांखाबावसैसो दे हरगोन आं नै आगै बेयाव 1 लाख रां दं नों बिनाय बादिनो हरथारबाय आङो जागोन दे बाजै जागोन आं थांथारनोसैबो आंखौल' एक्ट्रेस खालामथारदो दिनैनिफ्राय एक्ट्रेस जाबाय होननानै सानना लाखादो नों थांसै आं थादो दे ओइ संगिना बे मैया दोननाय फैसा लाना फैलाय फैसाखौथ' आं दहाय निजोमनो हरबाय दहायो निजोम डाइरेक्टर फैदोंमोन फिल्म मोनसे बानायनोनो आंखौ एक्ट्रेस लांनो नागिरदों फैसा एसे नांगौ होननायखाय नों दोननो होनाय फैसाखौनो हरबाय आङो मा आयै मालानिफ्राय मा फिल्म खालामफेरनानै मा दारदोसो जाखोलाय खिबो मा दारदोसो बियो ए होमबालाय बे डिरेक्टर नङामोन आरो आयै थाखा थगाय सानफ्रामबो बुजाग्रासो बियो सानफ्रामबो थाखा थगायनायनि बुजानायानो मोदोमानो दरसेबो गैला बिना
गोथारानो इसोर दा मोजां मोजां बुरखायफैबाय नालाय आंहा नंगौ नंनानै हरफ्लांबाय आंनि बेखायनो थैखौ दै खालामनानै मोननो थाखाखौ नों मानो बिदि खालामखो संगिना नोंबो आंखौ एसेबो सान्सखौनो होआ नालाय एथ' एक्ट्रेस जानो गोसो आंबो आं दंमोन ना आं दंमोन आंनो डाइरेक्टरखामोन आंनो नोंखौ एक्ट्रेस खालामनो हायोमोन ना आंहा खस्थ' खालामना लाबोग्रा नोंहा मालायनो दैयाव हरग्रा आयै बाहा मोनबावला बे थाखाखौ आयै लाइफसिन नोङो थाखाखौ लाइफसिनाबा नोङो दोखो दोखसो मोनगोन दा दालाय अबाव मोनबावनांगौ जाखो बेबादिनो मार बर' हिन्जावफ्रा न' न'नि मानसिखौ फोथाया बायह्रानि मानसिखौ फोथायग्रा